Jotono no khulumbai kya hai tahuk som norok bahai tongbai kha khlaio jotono kaham no tongbai na hinai jini titi edisini chongmari no tiyei jeng jotono lenglaija lenglaifano sini bokha bilaikhe no tongthok tongo tamni hingkakai jeng keflaiongnai bubagra ni bodol keflaiongnai ti prasara keflaiongnai hine jeng bilaikhe no kha tongthogui tongo tabo kokungkha khana to bud lekhanai bud lekhano ni jorao tamo chini samung khlaitai ba jeng tamo khlaina nangno amno tuina tini ang kisa nangni buskango koksanai puila hingkakai chini counting agent no tuyi counting agent rok tamo samung tangnani nangno amno tuina ang norano sanai jorat tuina chini counting agent ro counting khaimani jaga eba SDM office ma soginai second hingkakai counting agent ro bong ID card no logi tlangai ma thanai logio kolom khata tlangai man khangkakai ba permission tong khangkakai kolom khata tlangdi tlangai ma khangkakai SDM office no hoite SDM office no hoite SDM office hoite kisa ungkongkha je anor phone kaisa phaiye hingkakai kokongkha tabuk jeng kolom khata judi tlangai man khaba tlangdi tlangma ka SDM office no hoite kolom bai khata no tonidi norok jokhonte board lekhana ni chengo afro nor record narangna nangnai hoyto norno kat pencil limano ekhaiba kolom rimano kaisa hingkai te kaisa kokongkha norok jara counting go tongnai norone kaisa daitongkha je EVM khulogane je chini boot center ni EVM phayo a boot center ni EVM number norok je record khainarangma bai kholokmani EVM ni number ঠিক datong abo kaham kai norok check ma khlainai omo check khlaibaman pore norok count khaipru kaham ka mokol return nidi busik phaika inka kai abono je phaimani counting go jawab EVM je boot casting money abo ঠিক datong abo norok naidi abo record ঠিক nargai norok abo note nargdi note narek khangka kai abo chini bagai kahamung nai kai omongkha jara chini counting go tongnai rok ni inko tai kaisa kok counting go jara tongnai rok ba thanai rok norok tini oroi jaga ta thudi krungcha jaga o thudi tini thulaiye khana chini candidate ta election agent bai baksa kai norok datino sara pasta ni bisingono norok counting hall noga hamna nangnai ar thange busai di jokhon te kholok riwana afro norma thangnai tangai tini counting agent no sing thancha muthuna ni hingkai karon chini je bipokhe tongnai opposition je party rok tongnai chini counting agent no gobang ma phem logoi mano borno horror ni bisingo no phem logoi rang pusai roi chini biruddhe khlairi mano ka aboni bagai jara tabo ani Facebook live to nai tongnai ang jotono no koinai joto candidate no ani koimung tongnai je prottekta chini counting agent no jotono kaisa jaga ka muthudi tai khana datino busala ye norok counting hall nogo thangoi sogoidi gai tabo chini candidate dongni thani ani koimung tongnai candidate dok ballot paper lekhanai ballot paper kholok lekha puro norok kaham kai mokol kai somoi ma tongnai abo tikmar thino thigda tong thigda korei ba kinar darjaka aborok onek kisu norong ni naithai tongo norong ni yagobo kolom bai khata tongnani nango kolom khata note narigdi norong no mobile judi allow khaika kai mobile baibo norok abo photo boi narang mano judi allow khaika kolom khata bai norok record no manarnai record naragnani nangnai kai te kaisa candidate ni daitto kai jotto chini EVM machine lekha bai mani yagulo
নরংনি যত আবনো কাউন খাইমানি পরে থানসা কাউন খাইমানি পরেও নরংন গোপ্লাইনি সার্টিফিকেট দিবানে অ সার্টিফিকেট মাই এসা পর্যন্ত নর কাউন্টিং হল নেতা নখদি হয়তো নর সাইমানো তাই স্রাবসারি ফেনাই খানা রহরানে অমতির অনেক কিছু কুশল রমানো যাহাতে কোনো ক্যান্ডিডেট আবরণ তা গসিদি যেসেকপনা জরা নাংথুন আ বিসিঙ্গনো অঙ্ক নাই তাই কাইসা কক খেল নারাংনা নাংনাই রিকাউন্টিং नि बागै नरक टियार मा तंनाय कारण चिनि बिरुद्धि र माने तिप्रामा थानि बिरुद्धि र बर रिकाउंट खायनायनि बागै बार चाइतंनान चेष्टा खायनाय बा बर साननैफा मानो का आबोनि बागै बा जों टियार मा तंनाय काय आबो जाहाते काय चिनि बो जुदि रिकाउंट खायनायनि नां तंखां काय नरक आबोनि बागै प्रिपारेशन बा प्रेयार आबोनि बागै रेडी तनिदि काय अमरकंखा जों उनको बुथ सेंटर माने काउंटर थांगै काउंटिंग हल नग थांगै अमचिनि तांथायर एका अमरमनो तुजि चिनि खूब सतर्क मा तंनाय एका अबनि बागैनो आं साननाय नरक जतनो अंको मा खायनाय ता कायसा कखंखा चिनि खना अकाउंटिंग दो थानानि बागै चिनि लुकरब लायखाय खातुम खाजा मलायजा जों दाति न मान नखलायनाय सारा सयतावनो जों जेखाने काउन नंगानो आरो थांबानो जोंनो जागा खायरि जाखा एकमात्र गुमिति डिस्ट्रिक्ट सिमी फासिंग किसा सिकां जों कायसा साइमानखा विभिन्न सोशल मीडियानि माध्यमे आरो 163 रिका माने आरो लोको कुथुमनानि बागै रिजाग लाखिनाय किन्तु कखंखा तांगेरि ताम रिजन तंगै जे आरो 163 रिजाखा आबो किन्तु स्राय स्राय कक्टुमा करै जत जागानो लुकुरक बंनि कैंडिडेट न लगी थांगै गोफ्लायङै मानो केसे नंमांगो नायनानि बागै मुसुं जागो किन्तु तिनि गुमति डिस्ट्रिक्ट तांगै आमति खालायका अबसेनि साइमिया तब फना आनि कयमुं तंनाय गुमति डिस्ट्रिक्ट नि चिनि दुइटा बुंको तंगो कैंडिडेट खरङै तंगो खरसा खायचिनि ब्रह्मगनां पूर्णचंद्र जमातिया ताई खरकसा हंखाय चिनि ब्रह्मगनां डेभिड मुरा सिंहनि काउंटिंग उदयपुर सहर उंनाय एका आबोनि बागै नरक गाना गिनि थाङै मा तंगैनाय चिनि लुकुरक जों नायनो मुसुंगु जों चिनि कैंडिडेट लगे तंनायनि मुसुंगु अबनो नरक सावै आरो मा थानाय जेसेबां बरंखौ खायथन जों बर गोबांखाय मा तंनाय कारण चिनि अपोजिशन र जेसं मारिव अनेक किसु देरानो नायमानि बर देरारि मालिया तामनि बागै हिंगाखाय जों थानसा बुबाग्रा जोंनो थानसा तंने हनि जों थानसा तंखा बुबाग्रानि दागि मुंबाय थानसानि मारि जों फुनुगै जों अनेक किसु काउंटर मा खेलेचा अनेक किसु कोनो जागा चिनि बर रक बुम खितार जाखा कोनो जागा लामा कासुइ बुजाखा गोबां मा खायजाखा चंमारि आवाय खायफोरबो जों अनेक जागाव चिनि बर रक बुजाखा हासपाताल खलायचा बखरक फातेरि जाखा साब्रुम पूर्व महरिपुर बुरातलिनि कासे ईवीएम तलाङै थांफ्रो बास गाड़ी बाइटलां थांफ्रो आरो फातेन बरक कारिमानो प्रतिबाद खायमानि बागै गोबां मानसिनि वाइटिएफनि सिक्लार बुजाखा बरम गोनांजों चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि सुप्रिया चौधुरी न बुखा प्लास खरकसा तियासा जुआन उखलके थाङै बनो लाथि रिखा कमतिया है गथना र सेले मसिनजा गथना र गथिका क अबनो जों सेरि नायतंगो जस्टिस नि बागै जोंबो याप्रि रमितंगो तबे सबसे कखंखा खनानि खना जों जे साखायफाना जों गोप्लायंनाय अबचिनि पुइतो तंगो बुबाग्रान पुइतो तंगो तिप्रा हास्तिनि जत्त तिप्रा सने न पुइतो तंगो खना थानसा गोप्लायंनाय तिप्रा सारक गोप्लायंनाय मानथायनि सबा खालायनाय रक तिप्रा सारंनि गोप्लाय खानाउंनाय ने काय आबुनि बागैनो आं नरंनो कयना मुसुंगो चिनि जे अपोजिशन तंनाय जोंबो जे हाद्दा हाद्दि जे लड़ाई खायनाय बरक ताम ताम चिनि तिप्रा सारनो खाना खायमा अबो रगै बांकिसा सानाय बरक चिनि काउंटिंग एजेंट थानाय रनो लामा कासुइमानो सिक्रि सकर खायमानो ते कायसा गेकाय जारा जों बुदला खातिनि थाना मुसुंनाय चिनि गारि बाय थांनाय रनो लामाव बरक ईद पार्केल ईद खितारि मान आबरबो जोंबो रेडि खे थाना नांलायनाय बरक कोन जागाव बाजि सगै बा बुम खितारि जों सिक्रि मान का आबुनि बागै जों तियार मा तंनाय तामनि हिनबा जों
गोप्लायंनाय बरक जतन साइमान थांगा हास्तेनि जत लोकनो साइमान थांगा ताबो बरनि शेष लामा जोंनो ओ काउन्टिंग लेखातिनि ओ देरायनानै बागै बरक साइतंनाय गा आबोनि बागै लामा बरक कासुइमानो जों आबोनो मुकाबेला मा खायनाय जेता इलेक्शननि समय गोबां मा जागा बरक बुमखितारै सिक्रि सकर खालायनानै चेष्टा खायमानो जों जे पालखे कासुलायका थानसाके कासुलायका खोनाबो अमथैखोनो जों पालबाक्साके मा कासुलायनाय जे जागाव जों कुथुमुइ तंगैयानो आ जागा हठात खायै चिनि दफानि बरक उंला जेहेतु लेखामानि बुइनि दफानि एलाकाव सहर बुइनि दफानि बरक न आ जागाव फायै जों मै वालायनानै काजिया लगी सानै मानो जाहाथे जों वालायखाय तंना नांगानो आरो गानाव फाय बरक बुमरक फना खिदार मानो बाजेर फन सगै देरायनानै जों मै वालायनानै अमथिरक चेष्टा खायमानो जों आ जागाव जापिरि तारिदि जों गोसां गोसांखाय बुट लेखावै गोप्लायुंगै सार्टिफिकेट तुबै चिनि आमचायाव फायै जों तंथगलायनाय हिंखाखाय ताय कायसा काउन्टिं बिसिंग ब जोना যারা কাউন্টিং তংনাই বরকনবো সিক্রি সকর খ্লাইমানো বা চিনি বিরোধী তংনাই রক বরক সিক্রি সকর খাই जोंनो तिख्लाय रखनानै बागै चाइतगै मानो आरोबाव जों कराक खायै बोखा कराक खाय मा तंनाय नांलायखा बिसिंगनो जों मुकाबेलाबो मा खेलेलेनाय का आबुनि बागैनो आं साननानै नायो যারা काउन्टिं थानाय रक नर केबो ताकिरिदि किरियावै तंदि आरो सीसी कैमेरा थेफाजाक तंनाय गोबां मा बदलनि आरो काउन्टिं को खायनाय কোনো প্রতিবাদ খেলে না আরো না প্রতিবাদ মা খাইনা চিনি ক্যান্ডিডেট বতংনাই চিনি ইলেকশন এজেন্ট বতংনাই সুতরাং যা খাইনা নাংমন আবি সিংন মা খাইলেনে जों फाथाराव फायै चिरखय कोनो लाभ करे काउन्टिं हल जुदि केबो जोंनो आरो तिख्लाय रहना नाखाय सिक्रि तंखाय आरो न प्रतिबाद मा खाइलायनाय आबोनि बागै जोंनि बोखा क्राक नांनाय साहस मा फुनुगलायनाय जों केबोनो गो खायावै आबो मुखौ मा खाइनाय ताय कैसा ककंखा आं साना नायो गोबां मा ससियेल मिडियाव एक्जिट पोल फुनुका गोबां मा जागाव न नुखा जे चिनि तिप्रा मथानो हारि रिरि माने पास्ता सयता काइथाम रक माने फुनु माने आबरनो एक्जिट पोल न नर ससियल मिडिया न अब पुइतोता सादि खोना न कुबुइ तामो अब खोना सिजागनाय खोना सिजाग सुकनाय स्राय स्रायकाय थानसानि फान बुसक ग्राक अब जों खोना फुनुना फुनुगैदिनाय चिनि बुबागारबो चिनि हास्तो फाइजाक बुबागारा खोना सारा त्रिपुरानि जे काउन्टिं कोनो बो मनिटरिं खालायने आं तिनि बुबागाराबो मालाय फाइका खोनानि चिनि सिचुएशन ताम उंमान अबना बबाइकजों कक्सालायका आं खाख्लायो नरक खोना किरिकला एक्जिट पुल लंनो नरक पुइतोता सादि आबरनो किछु कुनुता खालायदि ताय कायसा ककंखा खोना जं मारिव जों खोप्लायं फानो बा जों हारि थांफानो कुनु जागा नरक वालायमुं तांगदि जों तिप्रासा बाय तिप्रासा भोट उंनाय फायनाय अब डेमोक्रेटिक नि सिस्टेमाव जों भोट मारिनाय लेखानाय केबो हारिनाय केबो जिदिनाय जिदि थांफानो जों जाहाथे के कुनु तिप्रासनो नग नरक आनि कयमुं तंनाय नरक केबनो इनको ताखायदि हामला ताखायदि केबनो क खायमता सादि जों नायो गोसां गोसां थानसा खाय तंलायनानै जाहाथे निर्वाचन पाइमानि लग लगेनो थानसानि बया सिप्तन गोसांनि बयार सिप्तन अमसों जतन नायो बुबागारबो तिनि अकंनो साव गोसांनि बया तिप्रा हास्ताव सिबि तंथुन खोना जों गोप्लाय उमानि यागुलो चिनि तिप्रा हास्तेनि राजनैतिक सोलायजाकतें उइ थांमानानो बुसकांनि सालो काय आबुनि बागै जों जतदुक सम्भव जों थानसा मातंनाय गोसां गोसांखाय चिनि आमचाइरंनो मातनिनो तामनि हिंखाकाय जून मासनो तय कैसे चिनि बुसकांगो इलेक्शन फाइतंग अबंखा बिसि इलेक्शन ग्राम अंचल जों आरोबो गोप्लायंनानि बागै जों मा सायख'लायनाय हिंखाकाय आं सानाय जे खोनानि जे चिनि इलेक्शननि जे लेखाना बागै काउन्टिंग थाना बागै जे तियारुं माने नरक तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि जाहाथे खायै खोना जों जरानि बिसिं तै खायै जारा चिनि काउन्टिं एजेन्ट उंनायरो चिनि कैंडिडेट दो नरक जतन तिनि हरनि बिसिं तियारुं बायदि एकाकाय जारा चिनि लकुरो काउन्टिं खायतिनि थाना मुसुंनायरो बरकनो बखाना आं कयनाय नरक दातिन नंखदि आत्तानि सिमि बुट लेखानाय एकाकाय आबुनि बागै जों आबुनि सिगांनो थाङै आरो हदम ददम खायै थाङै मोरगै मा तंलायनाय जाहाथे चिनि गोप्लाय मानो बैसागै तलांबायानि बागै जों मा थांलायनाय नरक जतन हिमबायदि
যতন যা জামনে नंनि काना मुसुमा कानि हिंदी जाहाते खायै जों खोप्लाय माने यागुलो जों नायथाथ खायै जों आरो निसिमि तंथलाय फायमानानि अब नरक जतन थानानै कयमुं तंनाय आं खाख्लायो जब तो खानाय तंनाय दिनै फेसबुक नाय तंनाय नरक जतन नंको गोबांमा बरकनो दिनै कर सैका गोबांमा बरना हामजांमारो रिबायखा एका आबनि बागै आं सानो नायो जों खोप्लाय उंनाय हिनि साका हायुं देबबरमा हामबाय ककाहाम सामानि बागै आइ सिरि देबबरमा बसाका जेलि देबबरमा चिनि थानचानि फान फुनुका थानचा लं लिप साका अमल देबबरमा अमतिखाय आइजाक साका छार नन एफआर खाइनाय अनिमेश ताकला अबर कतगुला अमतिर बस सैकार आबर टाबुंनि जरायाको जराखै आं साना अ ता कायसा कक गोबांमा बरक आनो फुन खायका सार निनि मुंगि त केस कायसा अंखा डिफार्मेशन अबनो रुगै तामुंग नन कुन दा खायमानो नर टावाना दि आं गोबांमा केस बाय सलाय फायजा केस न बतेके सलायना ना आबो नरक सायमानो हाई कोर्ट गोबांमा चिति सिमानि यागोला हाई कोर्ट इलिगेल माइग्रेंट निनो तैबो आं फाइट खायै नरक नुखाना किरिया वै बुइनि मकलनि फन नुंगै आं केस खालाय दंगो आबुनि बागै आं किरिया अमति केस आनि लाइबो गोबांमा आं गखा गोबांमा मुकाबेला खाय आंनो कप्लाय मै फैका डिफार्मेशन केस इंगया तामनि केकाय आं केपनि मुं खुवै ताबो सायाको जरा आरा कायसाना साका आं ताकला मंत्री होनो सुतरां आबो बाय आं केपनि मुं खुवै साया आबुनि बागै कुनु खायमैया मुकाबेला खायनो आनि डिफेन्सर तिनुबो आं मै मालायखा साका बरक 30 तारिखो तंनाय बर खानानै ताम सैजाका आबर आदिनो खानानै आबन बागै वानानानि क्रैय आं खाख्लायो जों खोप्लाय उमानि यागुलो एडिसिवता वैसा बुबागरानि बदल तिप्रासारनि थानसानि बदल किफिलि क्षमताव आसुकमानि यागुलो जों नरबाय जत्त जागानो मालायनाय बुबागरा सारातिरफोराव गुरिनाय ताय जोंनि खोप्लायनि तंथगलायमानि जों फेस्टिवल बा तंथगनि रेली जों खालायलायनाय आं खाख्लायो बोसकांनि सालो चिनि मानथाय चिनि हानि लैंड राइट्सनि जे चबा ताय चिनि रोमान स्क्रिप्टनि चबा ताय चिनि त्रिपाठिक एकर्डनि जे चबा खोप्लायमानि यागोल अमते फानुंनाय एवं बोसकांनि सालो नरं नुंनाय तिप्रासरनि फान ताय बोसक रागनो एवं चिनि मानथायनि बागै तिप्रासर तामक खालायमाया दं ताय बुबागरा तामक खालायमाया दं एवं जोंनो साबै बुबागरा जे चिन सबानि बागै जोंनो बोसकांगो जा आगक्लांमानि अम मारिया हाय लाइबुमा आंगै तंगाने ताय ताखुरो बुखुरो आं ताय बिसि लग्रिया ताय खाना चिनि बुदला खानानि दिन गाय खाना नरक जत्तनो फुंगासि सिरिनो जत्तनो नरक थांबायदि गाहाम फोरोंखाय खाना सारिगो चिनि बुबागरा हयतो फेसबुक लाइभ बा प्रेस मिट खालायमानो नंखाय नरक खाना तंदि तंथगलायदि आहायपनो तंथगता बाखिलायदि आसक सावहिनो आहायनो हाय नरक जत्तनो न तेवसा खाका हामजाफारै दिनै मुसुक्तिनो अंसितुन जत्तनो हामबाय खुलुमका हर काहाम खुलुमका